लोगोफोर नोंथांमोनजों मोनथामल' सोदोबनि सायाव सावरायगोन बे भिडिअ आरो बे कमप्लिटलि पलिटिकल बेकग्राउन्डजों रिलेटेड भिडिअ माने आंनि पलिटिकल बेकग्राउन्डनि खोथा होनाखै माने आं जाय बाथ्रा बुंनो थांदों बे जाबाय जोंनि बर' हारिनि जि थासारि बिटिआरआव जि इलेक्सन जानो थांगासिनो दं बे बर' हारिनि थासारिजों मोनथाम सोदोबा माबादि रिलेटेड दङ मा सोलिबाय थादों मा रोखोमनि कनसेप्टआ जोंनि बर'फोरनि गेजेराव सोलिबाय थादों बेखौ नोंथांमोना एसे आभास होनो नाजागोन मोनथामल' सोदोबा बिराद गिलु-बालु जागासिनो थादों आरो ना बिजेपि प्रमद बरन सरकारखौ मेन्डेट मोननांगौ आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा मेन्डेट मोननो हागौ दैट मिन्स हाग्रामा प्रमद आरो बिजेपि बे मोनथाम सोदोबा बे बिटिआरनि इलेक्शनाव जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदों बेवहाय ओरैबायदि जों नुदों माने बिजेपिया ओरैबायदि जोरदार एन्ट्रि जानो नागिरदों बिसोरनि टार्गेटआ जाहैबाय नेक्स्ट विधानसभा इलेक्शन 2022 मायथाइयाव फैगोन जि विधानसभा इलेक्शन बेखौ टार्गेट खालामनानै बिसोरो ओरैबायदि गोख्रोङै जोरदारै बे इलेक्शनाव ओरैबायदि माने बारसिनदों बेखौ बुंनानै फोजोबनो हाया बिसोरो माने ओरैबायदि जोरदार नाजादों माने हायोबा बैहाय सरकारखौनो दागोन ओरैबायदि टार्गेटजों खामानि मावदों बिजेपिया आरो ओरैहाय हाग्रामा महिलारियाबो अभार कन्फिडेन्सआव दङ जोबोर कन्फिडेन्सआव दङ बे बाराव बिसोरनिनो सरकार फैगोन आरो बिसोरनो बयनिख्रुइ बांसिन देरहागोन थांनाय इलेक्शनावबो बिसोरो बयनिख्रुइ बांसिन देरहादोंमोन आरो बे बारावबो बिसोर बांसिन देरहागोन बेबायदि टार्गेटजों खामानि मावदों आरो ओरैहाय प्रमद बर' बिथाङा जोंनि बर' रायजो राजाखौ बा इउपिपिएल बा प्रमद बर'खौ जाय सापर्ट खालामदों बै सापर्ट खालामग्राफोरा ओरैबायदि मोनसे बर' रायजो राजाखौ फोथायहोनो नाजादों आरो बे फोथायनाया जोबोर इम्पर्टेन्ट आरो बेवहाय माखासे ओंथिबो दङ गैया नङा माने गुबुन पार्टिफोरा जोङो नुदों बिपिएफ बा बिजेपिखौ नुदों माने मोननैसो बुस्थुखौल' बिथांमोना बुंबाय थादों आरो माने ओरैबायदि बुंबाय थादों माने करापसननि खोथा होनदों जेबो मावाखै बेबायदि बुंदों आमुक होआखै ओरै होआखै ओरै बायदिसिना बेबायदि करापसन सोरबा मोनदों सोरबा मोनाखै बेबायदि टाइपनि इलेक्सनखौ बिसोर बांसिन खालामदों आरो हाग्रामा आरो बिजेपिया माने बिपिएफ आरो बिजेपिया नाथाय बेवहाय नुदों इउपिपिएलनि जि इलेक्शन बियो ओरैबायदि जादों बिसोरनि टार्गेटआ जाहैबाय जि दफाफोर बे दफाखौ जों मावफुंथारनांगोन बेनिखायनो बे बारावबो जोंनो खनसे चान्स होबाव कमप्लिटलि बर' हारिनि थांनानै थानो थाखाय बर' हारिखौ गोख्रोङै गसंथानो थाखाय जों खामानि मावनो थांगासिनो दङ बेनिखायनो बिथांनो भट होनांगौ बिथांखौ सरकाराव फैहोनांगौ आरोबाव जायफोर इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों बिसोर आरो मेनलि जोंनि माखासे जायफोर सापर्ट खालामग्राफोर आफादानो जा जायखिजाया सुबुङानो जा बिथांमोना मोनसेल' सिमां नुदों बे सिमाङा जाहैबाय माहारियारि बाद स' माहारियारि बाद डेट मिन्स बर' जातिखौ माबायदि बै मन'ग्लाबनाय राक्षसफोरनिफ्राय माबायदि रैखा खालामनो हागोन बिनिखायनो बिथांमोना प्रमद बर' बिथांखौ जोरदारै सरकाराव लाबोनो थाखाय नाजादों आरो बेवहाय ओंथि दङ स' माहारियारि आफादफोरा बेबायदि सापर्ट खालामनाया जोंनि बर' जातिनि थांना थानायजों थामोनथाजों लोब्बा गोनां बेनिखायनो बिथांमोना ओरैबायदि मोनसे नुहरदों ओरैबायदि मोनसे फोथायथि नुदों प्रमद बर' बिथांनि सायाव स' प्रमद बर'आ सासे ओरैबायदि नेता ओरैबायदि सासे लिडार बिथाङासो बर' हारिनि एक्जेक्ट एकुरेट गासैबो जेंना जेंसि खैफोद आफोदखौ सुस्रांनो हानाय गोहो गोनां सासे नेता गेदेमा बिनिखायनो बिथांखौ लाबोनो नाजादों जोंनि माहारियारि आफादफोरनि टार्गेटआ जाहैबाय बर' हारिया माबादि खैफोदाव गोलैया माबादि बांग्रिखबाव गोलैया माबादि बहुत गोबाव फिउचारहालागै जोङो गोख्रोङै गेरेमसा हारि जानानै थानो हागोन जोंनि गासैबो हारिमु रांखान्थि राजखान्थि गासैखौबो माबायदि जों बासायनानै लाखिनो हागोन गासै बिथिंखौ आरो बर' जातिजों रिलेटेड गासै बिथिंखौनो माने रैखा खालामनो हागोन होननानै फोथायदों प्रमद बर' बिथांनि सायाव नाथाय माखासे मानसिया बैफोर बाथ्राखौ सानाखै माखासे मानसिया मात्र मोनसेल' बिथिंखौ नुदों मोननाय मोनि एन्ड करापसन बेखौल' बांसिन नुदों आरो बिनिखायनो बिथांमोना बुंदों हाग्रामायानो मोजांसिनमोन बिनिखायनो हाग्रामाखौनो जों सरकाराव लाबोफिननांगौ बेबादि आरोना नाथाय जोंनि माखासे सानसुमै दैदेनगिरि बिथांमोननि थिंकिंआ बेबायदि नङा जोंनि बर' जातिया दाबो जोबोर गाहाय अबस्थायाव दङ बे बर' जातिखौ जुदि गोजौ थाखोआव लांनांगौबा सासेल' दैदेनगिरि हागोन बे जाहैबाय प्रमद बे जाबाय सोलिबाय थादों आरो माहारियारि बाद माने बर' जातिखौ माबायदि गेरेमसा खालामनो हागोन
आरो बेखौ माबायदि जाफुंनो हागोन बेखौ गोबां मानसिफोरा साननानै गोबां आफादफोरा साननानै मोनदों मा मात्र बिथाङाल' आरो बेखौ जोबोर गिदों आरो बे जुदि जोंनि बिटिआरआव एन्ट्रि जायोबा बे जुदि गोख्रोङै एन्ट्रि जायोबा बे बर' हारिनि थाखाय जोबोर गिदिर खैफोद जानो हागौ आरो जानोबा हामारगौबो बे बिथांमोना मा नेशनेल लेभेलनि एजेन्डाखौ लानानै खामानि मावगोन बबेबा फिसा फिसा जातिखौ लानानै खामानि मावनाय नङा आरो बेवहाय बिथांमोना मोननैसो बाथ्रा बुंबाय थादों बे जाहैबाय मा 6टा जनगोष्ठीनो एसटि होनाय आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एन्ड 6 शिडिउल बेनि बबेबा मोनसेल' थानांगौ बेबायदि टाइपनि गोबां एन्टि बर' माने बर'नि हेंथायै मासे बाथ्रा बुंनायखौ नुदों बिजेपिनिफ्राय स' बिथांमोननि उदै सिङाव मा हाबनानै दङ बे बाथ्राया लासै लासै बे इलेक्सनाव नुजादों बेनिखायनो बिजेपिया बर'फोरनि थाखाय मोनसे खैफोद गोनां बेबादि फोथायहोनो नाजादों इउपिपिएलआबो आरो इउपिपिएलखौ सापर्ट खालामनाय बैफोरबो गासैबो बे बाथ्राया सैथोबो जानो हागौ मानोना बेबायदि जुदि 6 शिडिउला जुदि गैया जायोबा बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक नङाबा 6 शिडिउल मोननैनि मोनसेल' थानांगौ बेबायदि जायोबा 6टा जनगोष्ठीनो जुदि एसटि होयोबा जोंहा मा जागोन बिनि बादैबो आरो गोबां बाथ्रा दंबावो गोबां रोखोमनि बाथ्रा दंबावो बै माखासे बिथिंखौ बिथांमोना बुंबाय थादों आरोबाव मोनसे बाथ्रा खोनाबाय बे जाहैबाय मा जे जोंनि बिटिसिआव थानाय बा आसामाव थानाय बेखौनो बुंबाय आङो बिटिसिआव थानाय 26टा जनजातिनि मादाव 22टानि मादाव 25टानिल' खामानि मावगोन मोनसेया बर' डेट मिन्स बर'फोरनि थाखाय खामानि मावा बेबायदि टाइपनि पलिटिक्स गेलेदों बिजेपिया बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनाबाय थादों बेनिखायनो ओरैबायदि जोङो बुंनो हायो दा बिजेपिया माने बर' आरो अबर'नि मोनसे पलिटिक्स खालामनाय बायदि नांदों जास्ट भटनि थाखाय भट मोननायनि उनाव मा जागोन बेखौ बुंनाया भट मोननायनि उनाव अबर' बर' बे पलिटिक्सआ थायाबो जानो हागौ नाथाय बेबायदि बुंदों नाथाय बेखौ लाइदै लानो हायाखै बिथांनि टीमा आरो बिथांखौ जाय सापर्ट खालामो बिथांमोना स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बे इलेक्सनाव सोर मा रोखोमै खामानि मावदों बे साननो गोनां जादों जोंनि माहारियारि आफादफोरा बिथांखौ मानो सापर्ट खालामदों मेक्सिमाम माहारियारि आफादफोरा इउपिपिएलखौ मानो सापर्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों बिनि जाहोना जाबाय मा बर' हारिखौ गोख्रों लामायाव गेरेमसा महराव लाबोफिननो हानाय सासेल' नेता दंमोनबा प्रमद जेरै बिथांमोननि स' दा मा सोलिबाय थादों बेखौ नोंथांमोननि खिन्थाबाय बाखि नों आं गाव गावनि एजेन्डा थानाय मानसिफोरा सोरबा इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों सोरबा बिजेपिखौ सापर्ट खालामदों सोरबा प्रमद हाग्रामा महिलारनि बिपिएफखौ सापर्ट खालामदों बे जाबाय निजा निजा एजेन्डा नाथाय एज ए होल बर' माहारि हिसाबै जुदि नायोबा जों मोनसे बाथ्राखौ नुदों दाबो जोंनि मानसिफोरा जोंनि माखासे सानसुमै बिथांमोना बिथांजोंनो दङ प्रमद बिथांजोंनो दङ हाग्रामाजों गैया होननानै आं बुंगोन आरो बांसिनानो गैया होननानै बुंगोन बाखि बे जाबाय मा आंनि मोनसे बुंनाय आंनि मोनसे साइकोल'जि बेखौ मोनदांदों जोंनि बांसिन सानसुमैफोरानो बेजों गैया आरो खम दं आरो नाथाय बाखि नों आं पाब्लिकआ सोरजों दं बेखौ हमनानै एसेबां सम्भब नङा बिदिब्ला नोंथांमोना दा बुंदो जे जोंनो बर' जातिनि थाखाय बे मोनथामनि मादाव बे साथामनि मादाव बिजेपिखौबो सासे हमबाय आङो बे साथामनि मादाव सबसे जोंनि हारिनि थाखाय इम्परटेन्ट गोनांथार सोर सासे जोंनि थाखाय गोनांथार बेखौ नोंथांमोना आइडिया खालाम जुदि बे मोनथामनि बबेबा मोनसे सिलेक्सननि थाखाय जोंनि जातिया जुदि हल्ड जानानै थानो गोनां जायोबा जुदि गाहायथिं गोदोलांनो गोनां जायोबा माखासे बुस्थुखौ जों जुदि खोमानांगौ जायोबा फिसा मोनसे करापसनखौ जोङो सानबाय थाबाबो जानाय नङा फिसा गोरोन्थिखौ जों सानबाय थाबाबो जानाय नङा खारन जोबोर गोलाव फिउचारनि थाखाय जों नायोब्ला जाय नेताया जोंनि हारिखौ दैदेनलांनो हागोन बेखौसो जों सिलेक्ट खालामनांगोन स' दासिम बे सोलिबाय थादों आरो नाथाय बे जि दावहा इलेक्सननि बे जि दावहा बे दावहायाव सोरनिखौ कारेक्ट सानगोन बेसो जागोन आरो माब्लाबा मा जायो सोरनिखौबा जोबोर कारेक्टबाबो कारेक्ट साना पाब्लिकआ भटखौ गुबुननोसो होयो बेबायदि जादों आरो स' बिदिब्ला नोंथाङा बुंदो बे सानैनि मादाव बा बेखौबो सासे हमोबा सोर बर' हारिनि थाखाय सबसे बेस्ट जागोन स' बेबायदि सोलिबाय थादों बर'फोरनि गेजेराव दा सोरबाया बुंदों प्रमदाल'सो ओरैबायदि नेता जाय बर' हारिनि माबा मोनसे मावनो हागोन मिशनबो दं भिजनबो दं बेयो बांद्राय करापसननि बाथ्राफोरखौ माने मेल मिटिं बुंबाय थाङा बिथाङा खामानिनि बाथ्रा बुङो बांसिन मासे माने स्किमनि बाथ्रा बुङो बिथाङा आरो मासे स्किमखौ बिथाङा स्टार्टबो खालामदों स्टार्टआप खालामदों नाथाय बेखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय नेक्स्ट बियो पावाराव मोनबावनांगोन आरो बिनि खायसे ओरैबायदि माखासे जोङो स्किमफोरखौ नुदों जेरै सुपार 50 मिशन बेफोर अद्भुत टाइपनि मिशन सबसे अद्भुत मिशननि मादाव बे मोनसे खारन
बेबायदि जुदि 10 बोसोर कन्टिनिउ खालामनो हायोबा बिनिफ्राय ओरैबायदि रिसोर्स पार्सन जिगोन ना बे जोंनि बर'फोरनि थाखाय बर'लेण्डनि थाखाय बिटिसिनि थाखाय जोबोद खामानियाव फैगोन फिउचाराव दा बेखौ नुवाखै नोंथाङा स' बेबादि टाइपनि खायसे मिशन लादों बिथाङा जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा खुनु लाइफआवनो सानफेराखैमोन थांनाय 15 बोसोरनि गावनि माने मेन्डेट मोननाय सरकाराव आरो इन्टारिमनि समखौथ' बाद दोन स' बेबायदि खायसे ओरैबायदि बिथिं दोङो माने जायखौ माने जोंनि आसामाबो मावफेराखै बेबायदि खायसे बिथिंखौ बिथाङा मावनाबो दिन्थियाखै दिन्थिदों आरो बेनो माखासे जोंनि माहारियारि आफादफोरनि नेताफोरनि गोसोखौ बोनोबो हादों आरो स' इन्टेलेक्सुवेलफोराथ' बिथांनि खामानिखौ माब्लाबो एसेबां नेवसिनायाखै बाखि करापसननि बाथ्रा बुङोबा ओरैबायदि नोंथाङा दुनियाव सरकार मोननाय नङा जेराव करापसन जाया फिसा फिला करापसन गोरोन्थि बेफोर जाखागोन आरो पलिटिक्सआ बा राजनितिक पार्टिफोरा ओरैबायदि मोनसे आफाद जेराव जोबोर गाहाय लेभेलनिफ्राय जोबोर गोजौ लेभेलावलागै थायो स' बिसोरनि गेजेराव जि क'पारेसन बै क'पारेसना अरायसम थिग थागै थाया आरो मानसि सबनिबो मेन्टेलिटि एखे जाया बेनिखायनो एज ए होल नायोबा पारफरमेन्सआ बहाबा लवार लेभेलाव गाज्रि बहाबा हायार लेभेलाव गाज्रि बहाबा मिडिलाव गाज्रि बेबायदिया थाखायो स' बेबायदिया सब पार्टियावनो दङ बैफोर फिसा गोरोन्थिखौ पाब्लिकफोरा हमगोन आरो बै डिमेरिट्सखौनो केम्पेनिंफोराव माने मिटिंफोराव बुङो आरो बुंसाव बेबायदिया जाखागोन बिदिब्ला नोंथांनो खिन्थाबाय बे आं जेसेबां बुंदों बे आंनि राव नङा बे जाबाय मा बर्तमानाव सोलिबाय थानाय राव नोंथांना सिलेक्ट खालामदो